मानसिखौ लानानै जोङो महिला हाबाखौबो दाफामनो थांगासिनो दङ। बे दाफामनो थांनायनि जि मोननै जुथुमनिबो थांनाय मेल एबा खेबसेयैनो जुथुमनो थांनाय गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनायनि थाखाय आङो गिबियावनो खेबसेबाव लाइमोन जिल्ला आफादनिसिम गोजोननायखौ आङो बिथांमोननो बावबाय। दा आङो उसाया खालामदों बे बिटिसि ओनसोलाव आश्रमाव बे हान्जा खालामनायनि ओंथियानो ट्राफिक अर्डिनारनि गेजेरजों गणतन्त्र देशनि सिङाव थानानै जोंनि जि मोन्थाय जोंनि जि मोननांगौ दाबि दावा एबा सुबुं सिबिनाय महरै सुबुंफोरनो जोङो सुबिदाफोरखौ लाबोना होफैनो थाखाय जों हान्जाखौ खालामनो ओंखारदों। आरो बे हान्जा खालामनायनि गेजेरजों जों जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव आसामाव सारा भारतनि गेजेराव देशआव मोनसे गुस्लायनाय आबहावा सृष्टि खालामनो थाखाय जोंनि इउपिपिएलआबो बिफाव लानो थांगासिनो दं। जों लुबैयो इउपिपिएलनिफ्राय जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलखौ गुस्लायनाय लाबोनो थाखाय आसामखौ गुस्लायनाय लाबोनो थाखाय सारा भारत हादराव जोंनि जि गोहोम बे गोहोमखौ गुवार बिथिङाव लांनो थाखाय जोंनि बे एलेकायाव जोङो जोंनि मोनथाय जि दाबि दावा बेफोरखौ मोनफुंनानै जों बोरैहाय थांना थानो हायो बे थांना थानो हानायनि थाखाय मोनथायखौ बिख'नानै लानो थाखाय जों दिनै इउपिपिएलआ जोनोम जादों। ভাইস প্রেসিডেন্ট আছে অমর বসুমতাৰী, কমলাবাৰী ব্লকৰ পৰা অমর বসুমতাৰী আমি নিয়োগ কৰিছো লেছাই বড়ো। ইয়াৰ পিছত ভাইস প্ৰেসিডেন্ট আছে অনন্ত ব্ৰহ্ম। সাধাৰণ সম্পাদক হিচাপে আমি নিৰ্বাচন কৰিছো এজন যুৱক। আপোনালোকে ইউপিপিএলৰ দায়িত্ব সাধাৰণ সম্পাদক হিচাপে গ্ৰহণ কৰি আহিছিল, সকলোৱে পৰিচিত মিন্টুৰাজ ব্ৰহ্ম। চিনাকি দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো মিন্টুৰাজ ব্ৰহ্ম। ভূপেন্দ্ৰ কমলাবাৰী আছে যদি চিনাকি দিব লাগে মংগল মুছাহাৰী। সোমপুৰ বিশ্বজিৎ বড়ো বাগানপাৰা। ইয়াৰ পিছত আছে ৰাজু বসুমতাৰী। দিহিৰা ৰাজু বসুমতাৰী দিহিৰা ব্লকৰ পৰা দিয়া হৈছে তেওঁলোকক। ইয়াৰ পিছত আছে দীপেন বড়ো বৰপুৰী। দীপেন বড়ো আছে